Five, six, seven, eight. Hi, बियो KB प्रडाक्शननि मोनसे बैसागु एलबाम खोब मोजां जादों खारन बेवहाय जोंनि बर'नि सासे आगोलनि एक्ट्रेस बिथां मासुम बिथाङाबो दंफैयो बेनिफ्राय डाइरेक्सन हिसाबैथ' आं दङ केमेरामेन हिसाबै जोंहा संगित फंबाय चिरांनिनोखा आरो फ्राय आर्टिस्टआ चिरांनिनो बेनिफ्राय बिथांमोना जाखांफुनाय लाइमोनफोर खोब मोजां बानायदों आरो मोजां नांदों बेयाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आसा खालामो बिथांमोना बिदिनो दावखोलांबाय थानो हागोन होननानै बिथांमोननि हेफाजाब मोनोब्ला थाबैनो दावखोगोन साख्रि गैया मालाय माथो जानो मावनो दांनो हाल खदाल जावनो आंनो दावखोबाय साख्रि बाख्रि गैया मालाय माथो जानो मावनो दांनो हाल खदाल जावनो मावै दानो नोंनि नोंनानाव जाहोगोन आलो गोजोनै लाखिगोन Oh, dale. Muy bien. Bien, bien. Vale, va. Sao bây giờ thế đấy ạ?